খারাপ হয়ে থাকলে হবো। दिनै क'क्राझार टाउननिनो शान्तिनगर वार्ड नाम्बार 1 निफ्राय जोंनाव गासै मोनब्रै बुथ दं। गासैबो बुथनिफ्रायनो फैनानै बिसोरो 28 न'खर दिनै जोंनि बिजेपि दलाव जइन जाफैदों। बिजेपि दलनि आदर्श नीति मोजां मोननानै बिथांमोनहा मोनसे पार्टिनिल' नङा, जोंनि आन्चलिक दल मोननैनिबो दङ आरो लोगोसे माखासे दस्रा दोलोनिफ्रायबो दङ। आं सोंनाय जायाखै बिथांमोननाव बबे दोलोनिफ्रायमोन, स्पस्ट' आं लानाय जायाखै, खिन्थु मोनफ्रोमबो पार्टिनिफ्राय दं होननानै मिथिगौ आं। मोनसे स्पेसिफिक पार्टिनिफ्राय फैनाय नङा आरो। बेथ' सिगां समावबो गोबां क'क्राझार नैबे टाउन ओनसोल सुबुंफोरा बिजेपिआव हाबफैबाय थानाय दं। दासिमाव माबायदि थासारि क'क्राझार टाउन? क'क्राझार टाउन हिसाबै जोंनाव मोननै वार्ड गोलैयो, वार्ड नाम्बार 1 and 2। बे वार्ड नाम्बार 1 and 2 आव जोङो दिनैनि बे दोहौखौ नायोबा 70% भटार्सआ जोंनि बिजेपि दलावनो दं होननानै आं साननानै लायो। अभारअल बनरगाव बिजेपि दोलो हिसाबैथ' जों गोबां स्ट्रं पजिसनाव दं दा जोंनि राजिब सार देरहागोनना रोखा, बे पिक्सारा रिफ्लेक्ट जाबाय। नोंथांमोनहाबो नुनो मोनबोबाय बेसेबांथा जइन जाबोखो, नोंथांमोनहाबो निस्सय एसेबाबो हिसाबा थागोन। जोङो थांनाय आगस्ट दाननि सिगांनिफ्रायनो दासिमबो जोङो लागातार जइनिं हाबाफारिखौ लागासिनो दङ। दिनैसिम बिराद मोजां पजिसनाव जों देरहानो हानाय जानानै सफैनो हाबाय। दा जोंथ' मोननैबो दोलोखौनो इसिबां गोहोम खोख्लैनो हागोनखौ नुवाखै जोंजों बांसिन भटार्सफ्रानो सापर्टआव दं। जों जेरावखि थाङा मानो जोंखौ पजिटिभलि वेलकाम खालामदों, रायजो राजाफ्रा हेफाजाब होबोदों आरो इलेक्सनसिमावबो जोंखौ बेबायदिनो होबाय थागोन। माने जोंनि बे बिजेपि दोलोनि सबका साथ सबका बिकास सबका बिसास बे मन्त्रखौनो मोजां मोननानै बिथांमोना लोब लोब जोंनि दोलोआव जइन जानो फैगासिनो दङ आरो फैबावगोन, गोबांथार जइन जानांगौ दङ। दा जों माखासे समनि आंखालाव लाथ'नो हानाय जायाखै। निस्सय जों आसा खालामो नैबे मेनि जोबथाहालागै बा जुननि 1 उइकआव जों मोनसे गिदिरथार जइनिं हाबाफारिखौ जों लानायखौ लागासिनो दङ। जों दोनथ'ना আমি কোকৰাঝাৰৰ শান্তিবাড়ী আমাৰ কোকৰাঝাৰ শান্তিবাসী শান্তিনগৰৰ ঘৰৰ পৰা আমরা 28 জনৰ কিবা আজি ছাৰ পৰিয়ালৰ ছাৰৰ ওচৰত আহি আমাৰ ছাৰৰ পাৰ্টিত যোগদান কৰিলোঁ বিজেপিত। আমাৰ লগত ছাৰৰ কাম কৰি আগবাঢ়াই যাম আৰু ছাৰৰ যি ন্যায় নীতি আছে সেই অনুসাৰে কাম কৰি যাম। আৰু ছাৰক যিমানখিনি আগবাঢ়াই দিব লাগে আমালোকে কৰিম। আমাৰ সবাই আজি আছোঁ আর কি। আগত কোনোবা পাৰ্টিৰ লগত জড়িত আছে? আগত পাৰ্টিৰ লগত এনেই আছিলোঁ, কিন্তু নাম নকওঁ। এই পাৰ্টিবিলাক আমি ছেটিছফাই হোৱা নাই, আমাৰ কিছু হোৱা নাই, কিবা কৰা নাই আমাৰ গাঁৱত। সেইকাৰণে আমি এই ছাৰক ভাল পাওঁ, আগৰ পৰাই ভাল পাওঁ, এতিয়াও ভাল পাওঁ ছাৰৰ পাৰ্টিত। সেইকাৰণে আজি 28 জন আমি পৰিয়ালৰ সহ যোগদান কৰিলোঁ। MCLA ৰাজীৱ ব্ৰহ্মই কেনেকুৱা ব্যৱহাৰ ৰাইজৰ লগত? MCLA ৰাজীৱ ব্ৰহ্ম ছাৰটো ভাল মানুহ। আর আমার আগৰ পৰা আমাৰ শান্তিনগৰ ফলতে চাই আছে, আমিও দেখি আছোঁ, আমাৰ লগতো সদায় মিলি থাকে। আৰু আজি আমি সেইকাৰণে আমি 28 জনৰ জইন কৰিলোঁ আজি। আগন্তুক যিটো নিৰ্বাচন আহি আছে ৰাজীৱ ব্ৰহ্মক দেখি দিব? রাজীব সাহেব তো জিতকে আমি যেনে তেনে হোক, আর আমার সাথে জিতিবই, এটো 100% শিওর।